गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ। ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि एग्जामखौ फोसावनानै होबाय, नाथाय ड्राइभारनिखौ फोसावनानै होथ'वाखै। फैगौ 21 आगस्ट 2022 आव ग्रेड 3 आरो 7 आगस्टआव ग्रेड 4 आ जागोन। लोगोसे जायफ्रा अनलाइन खालामनायाव मिस्टेक जादों गिनांगौ गैला। नेम, डेट अफ बार्थ, एड्रेसफोरखौ एडिट खालामनो हासिगोन एबा नोंथांमोना कारेक्सन खालामना लानो हासिगोन। कारेक्सन डेटआ 9 जुननिफ्राय 6 जुननिसिम खालामनो हागोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि इन्टिबिल गामिनि रुंसारि फुंखा ब्रह्म आरो ज्रिमला ब्रह्मनि फिसाजो कालामि ब्रह्मआ न'खरनि जेंनाखौ दोनथ'नानैब्लाबो चिरां जिल्ला बेंटल जे.डि. उइलियाम इंलिश मिडियामनिफ्राय थांनाय मेट्रिक आनजादाव गासै साबजेक्टआवनो लेटार मोननानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। उन्दै समावनो बिफा गोमाजानाय कालामि ब्रह्मआ इन्जिनियारिं फरायनो गोसो जादोंमोन, नाथाय न'खराव जेंनानि थाखाय गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ लानो हानायनि गोहो गैया जादों। बेखायनो बिमा रिमला ब्रह्मआ गावनि फिसाजोनि फरायनो लुबैनायखौ एबा हास्थायनायखौ जाफुंसार होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुबैदों। न' एसटि न' रेस आग्रासुनि धरना राजबंशीनि होस्रिखावनाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सोनाब आरो सानजा जयै उदालगुरि कच राजबंशी फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला कच राजबंशी रायजो अनसाय आफादनि जथाय बानजायनायाव आलादा कन्थाफोर आरो एसटि दाबि खालामनानै होस्रिखावनाय हाबाफारिया जिल्ला आग्रासुनि मावखुलियाव जानानै थांदों। गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों थाबैनो कन्थाफोर आरो एसटि होआब्ला आरोबाव गोख्रैसिन सोमावसारनो आसाम आरो भारत सरकारसिम फोरमायदों। मोजां खौरां, गासैबो आयदानि आनजादखौ होजोबनो मोनालासिनो हायार सेकेन्डारि नैथि बोसोराव मोनहैसिगोन। दानि गिबि बोसोरनि फरायसाफ्रा फिन आनजाद खुङालासिनो गिबि बोसोरखौ पास खालामना होनो बिथोन होयो सोलोंथाइ बिफाना। आनजादनि कन्ट्रलार पंकज बरठाकुरनि लाइजामाव बे बिथोनखौ होनाय नुनो मोन्दों। बेयाव लिरदों, आनजादखौ मिथिंगायारि आरो लोगोसे गुबुन जेंनानि थाखाय फरायसाफ्रा आनजादखौ होनो हायासै। बेखायनो बिसोर गासैखौ पास खालामना होनो नांगौ। लोगोसे सोलोंथाइ फसंथाननि गाहायनि फरायसाफोरनि आगोलनि आनजादनि नम्बरखौ काउन्सिलनि पर्टेलाव सोनो बिथोन होदों, जाहाथे फरायसाफोरनि मार्कशिटखौ बानायनो हायो। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।